दिनै जोङो माने इउपिपिएल सरकार जाखांनायनि उनाव बेफोरखौ गोमानाय मोन्दों आरोना गोमानाय मोन्दों गोजां बोथोर सफैयोब्ला जोङो कम्बल गांसेखौनो बायनो हाया जायो। बिटिआर सरकार प्रमद बर'नि सरकाराथ' बे पावार आरो फांसनफोरखौथ' गासिबो फाननाय बायदिखौ जों नुनो मोन्दों। आरो दाख्लै सासे आइजोआ बुंदों बिथाङा बम्बाइ सेन्टारनि इउपिपिएल सरकारनिफ्राय जेबो मोननो हायाखै होननानै बुंदों। राजनितिकनि खोथा बिथाङा जेबो मिन्थियानो आरो मोननाय मोनैखौ नायोबाथ' इउपिपिएलनिफ्राय बिथाङा सिलाइ मेसिन गंनै मोनदों बेखौ जों आसि थुनानै बुंनो हायो। जिंगाबिल एरिया हिसाबै जोङो मिनिनो ओंखारो मिनिनो ओंखारो। दा बेयावबो आङो एसे बुंनो लुगैखाबाय जेनेबा एमएलए सारा मिन्थिगौ जे जोंनि जिंगाबिल एरियायाव फैबा माबायदि मानसि जायो। बेलेगाव बिफिबा मावदों मावाखै आं बेखौ बांद्राय बुंनो थाङा, खिन्थु जोंनि जिंगाबिल एरिया हिसाबै आं थाफानाय हिसाबै आं मिन्थिगौ जे जिंगाबिल एरियायाव आसाबारि होननाय जायगायाव कमिउनिटि हल बेखौ होदों। बियो एसे फिसासो दै खिन्थु लांदां ओरैनो फिसा सान्दुं नांलाबायो मिथिं जाबाबो बेखौ होदों। ओमफ्राय थिं हरदोंमोन आं दहाय बुंखादों, थिंखौबो बिथांमोना रायजोफोरनो होआलासिनो मन्दिरनि नामाव हरनाय दै बे बुस्थुआ, बे मन्दिरनि नामाव हरनाय बुस्थुखौ गाव गावनि न'सो लुना लादों। ओमफ्राय बिनि अनगायै आङो दै जावलियायाव माबा दङ वाटार साप्लाइ, बे वाटार साप्लाइखौ हरदों। दा हरदोंब्लाबो बे सलिया। ओमफ्राय जिखिनि गावसोरनि गामि बेयाव बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा साथामसो हेड दङ साथामसो। बे हेड साथामसोआ गावसोरनि गामियाव होनो गोनां जि बान मोननैथिं बेखौ होआखै बिथांमोना, न'सो लुना लादों। बिथांमोननि न'खौ दाबो जायफ्रा नायगोन जायफ्रा नुगोन मिथिगोन। थिंखौ नायोब्ला थिङा 4 फुटमोन 8 फुटि, गुवारा 4 फुट गोलावा 8 फुटि। दा बिथांमोना न'आवसो लुना लादों। रावबो माने बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा रायजोआव होआखै। दा ओंखायनो बिथांमोननि गामिनिफ्राय बिसोरजों रावबो सापर्टआनो गैया होनजायो। गावसिनि जाथि खुरमाफ्रा साफा सानैफ्रा दङ, बिथांमोनखौ एसे फुस्लायला खालामलाबायो। कम्बल गांसे गांनै होयो खोमा फैसा लानानै, ओइ माबानो गारि भारानो, ओइ माबा भारानो। गारि भारायाथ' सासेयाव 300 खरि लायोबा बेसेबां कम्बल लाबोदों बिथांमोना, बेसेबां फैसा जायो बेबायदि खालामदों। दा बिथांमोनखौ माने न'खरनिखौ फुस्लाय लायो, बिदिनो सोरखौबा साफा सानैफोरखौ फुस्लायो। सोरांस्लाब मोना बिथाङालाय बेरायो बेरायनायालाय, सोरनिबा बे जाथारिफोरनाव हाबैलाबायो। जोंनि बे एसे सियानफोरनावथ' हाबनो हाला दै, बिथांमोना एसे सियानफोरनाव हाबनो हाला। जायफ्रा एसे दुरबल रोङि गैयि मानसि बिथांमोनाव हाबो, फुस्लायहैयो, कम्बल होगोन, स्प्रे मेसिन होगोन, नै जोंहा एमएलए इदि मावनो नागिरदों मादों बिदि होननानै माने बिथांमोनखौ थगाय सिगाङावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर बावग्रोदों। दा बिथांमोनाथ' सान्तिखौ लुगैखाया नालाय, सान्तिखौ लुगैखायो हिसाबै सान्तिखौ बिसोर नुवा आरो सान्तिखौ बिसोर बुजिया। माबायदिया सान्ति माबायदिया असान्ति बिथांमोना बेखौ बुजिया। जोंनि नोजोराव गोदो माबायदि खस्थ' मोनोमोन जोंसो मिथिगौ, आरो बेखौ रावबो मिथिगैया। गासै बर' हारिफ्रानो मिथियो खस्थ' माबायदि खस्थ' खालामनाय, माबायदि खस्थ' मोनबोनाय बिथांमोना रायजो राजाफ्रा मिथिखाजोबो। दा जोंनि इउपिपिएल सरकार जानाय लोगो लोगोनो बहुद माने गोजोनाव फैदों आरो, खिन्थु नांलाय खमलाय गैया, लामा सामा बेरायनायफ्राव खुनु उसुबिदा गैया, रावजोंबो माने एना एनिखौ जों नुवा। जों जोबोद माने फ्रि भाबै बेरायनो हायो, थांलाय फैलाय खालामनो हायो। बेयाव जोंहा माने जेबो गिनांगौ गैयि आरो जोबोद गोजोन फैदों इउपिपिएल सरकार जानाय लोगो लोगोनो। आरो सान्ति फैयाखै होननानै बुंदों, गोजोननाय गैया होनना बुंदों। आरो गोजोननाय गैया माने बिथांमोना गोजोननायखौनो मिथियाना, गोजोननायखौ मिथिया। बे गोजोननायखौ मिथियै हिसाबै गोजोननाय गैया होनना बुंदों। जों मानो गोजोननाय गैया, जोंनि दा निउस बायदिसिनायाव नायबाबो आरो जोंनि मेगननि नोजोरावबो बिटिआर बारायहैबाय। आरो जोंनि माबाफ्राव गामि खना गफा रेशन कार्ड मोननाय, न' PMYG मोननाय, जब कार्ड मोननाय, जों बेफोरखौ मोननो हाबाय। आरो खुनु नांलाय खमलाय गैया, लामा सामा फ्रि दंबाय, जों बेरायनो हायो। जों बेयाव मानो गोजोननाय गैया, जोंहा गोजोननाय दङ जथेस्थ'। माने इउपिपिएल सरकारखौ जोङो गोजोननाय आरो साबायखर बावदों। सासे आइजोआ अजद दैखांदों जे सिगां समावहाय फिसा बायदि मुवाफोरखौ बिपिएफ सरकारनिफ्राय मोनोमोन, नाथाय दिनैनि समावहाय इउपिपिएल सरकार फैनायनि उनावहाय जेरै कम्बल राननाय बा बिदिनो फिसा आसनिफोरखौ खोमाना लानो गोनां जादों होननानै बुंदों। थारैनो रायजो राजाफ्रा, नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा कम्बलजोंनो
खुसि दंमार नामा बा गोजोननाय दंमार नामा रायजो राजानि जानानै बा नोंथाङाबो नैबे ओनसोलनि सासे सोद्रोमा हिसाबै कम्बलजोंनो गोजोननाय दंमार नामा मा फोरमायगोन? नोंनायाथ' बिथांमोनहा गोदोनिफ्राय फिसा फिसौ बुस्थु रानो मुस्रि कम्बल बेबायदि स्प्रे मेचिन बायदि बायदि फिसा फिसौ बुस्थुखौ जों राननाय नुबाय थादों। जोंनि जि जिंगाबिल एरियानि इउपिपिएलनि दैदेनगिरि जि बै बबेबा मोनसे निउसाव बुंदोंमोन मा निउस जायाखै मोजां नायाखै बेयाव जे बुंदों सासे बोराया माने बायदि बायदि माने होफैबाय थायो माबाय थायो होनना बुंदों। बे बोरायानो बिथांमोननि दैदेनगिरिफ्रानो दासिमबो कम्बल बायदिसिनाफोरखौ लाबोनानै साप्लाय खालामगासिनो रायजो राजाफोरनो होआखै। जों सानदों मा साफा सानै बिपिएफआव बेरायफाग्रा दङ पाब्लिकफ्रा जोंथ' सानदों बिथांमोननो होगोन कम्बल लाबोनायखौ मुस्रि लाबोनायखौ बिथांमोननो होगोन। नाथाय बिथांमोननि मानसिफ्रानो होनदों जे दा जोङो मोनाखै कम्बलखौ लाबोदों ना मादों फात्ताखौनो मोनाखै। खिन्थु बिथांमोना नुदोंनो थफ्ला रुजुनानै राननाय थफ्ला रुजुन माने फैसा गांसेयाव 300 गांसे लाबा 300 ओमफ्राय गांनै लाबा 550 बेबायदि रानदों। गावसोरजों बेरायफानाय मानसिफोरनोबो बिथांमोना होआखै होननानै जोङो मिथिदों। आरो जोङो नुदों जोंनाव आरो प्रुफबो दङ भिडिअ दं जोंनाव जों हमना मोनदों जों नुदों साइकेलाव लायै अबेबा गारियाव हरदोंनो बारहोहरदों बेलेग जायगायाव। जोंनिफ्राय सानदों बे जोंनि जिंगाबिल एरियानि मानसिफ्रानो जि साफा सानै बेरायो बिथांमोनानो गोजां बोथोर हिसाबै मोननांगौमोन मोनाखै। मोनबा बे बिथांमोना खुसि जागोन खोमा नाथाय जोंनाव खुसि गैया। कम्बल मुस्रि स्प्रे मेचिन जों बेजों गोजोननाय गैया। जोङो मालाबाबो बेखौ गोजोना। जोंनो नांगौ मा जोंनियाव गैयामोन लामा रेशन कार्ड गैयामोन जब कार्ड गैयामोन आरो दालां गैयामोन बेफोरबायदिखौसो जोंनो नांगौ। दा जोंनियाव फैबाय रेशन कार्ड लिस्ट फैबाय जि जायगायाव रेशन कार्डखौ मोनजागोन रायजोफ्रा जि जायगायाव रेशन कार्डनि लिस्टआ ओंखारदों जि जायगानिफ्राय मोनजागोन बेयाव माने फैजोबखाबाय जि कन्ट्रलाव मोनजागोन बेफोरो माने साफा माबाया फैखाजोब्बाय लिस्टआ फैखाजोब्बाय आरो खन्द' माने जायफ्रा जेराव मोनजागोन बेनि माबाखौ मिथिजोबखाबाय आरो लिस्टआ ओंखारफैजोबखाबाय। बेयाव खुनु गोनो गोथो गैला कार्डखौल' अनलि राननांसिगौ मोननांसिगौ बिदि। खिन्थु जब कार्डखौ हले जों मोनखाबाय अलरेडि जब कार्ड मोनबाय आरो दा नै लेट्रिनबो हाबबाय लेट्रिनबो माने जोङो मोननो थांगासिनो आरो न'बो जों मोनगोन। जों बेफोरखौ मोनबासो जोङो गोजोननाय दङ। खिन्थु कम्बल मुस्रि बेफोरबायदिनि थाखाय जों गोजोननाय गैया। गोजोननाय थागोन साफा सानै बे गैयै मानसिद्राय बांद्रायफोर जायफ्रा एसे माने हाथारा हाजिरा मावनानै जाग्रा बिथांमोना कम्बल मुस्रि बायदिसिनाफोर मोनबालाय गोजोनो। खिन्थु बिथांमोना लाबोनानै बे जे बेफार खालामफैदों बिथांमोनखौ खिथु लाफानानै कम्बल मुस्रि लाबोदों बिथांमोननि लिस्टखौ होनानै कम्बलखौ दिहुनना लाबोदों मुस्रि दिहुनना लाबोदों स्प्रे मेचिन दिहुनना लाबोदों बिथांमोना फिसा बुस्थु बेखौबो बिथांमोननो गैयै मानसिफोरनो रानना होआखै मोननायनिफ्राय बन्सिथ खालामदों बाहेराव साप्लाय खालामदों। बिथांमोना दाल' नङा गोदोनिफ्रायनो माने बिजनेस मावो डाइरेक्ट माने बेयाव नायबा मिथिगोन जायफ्रा निउसाव बुंदों सिगां बिथांमोना बिपिएफनिफ्राय बास्लायलांनाय होनना बुंदों। नंगौ आं माने बिपिएफनिफ्राय बास्लायबोदों बिपिएफआव बास्लायबोनायखाय आङो जोंनि जिंगाबिल एरियानि बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि आखल आखुखौ माने मिथिगौ। आं नंगौ माने बिपिएफनिफ्राय बास्लायबोनाय जेब्ला एमएलए इलेक्सन बेयाव जोङो बिपिएफनि जे बेनार बेखौ जों गस्ला गानलायनानै बेरायग्रामोन बेखायनो जोङो मिथिगौ। दा जोङो बारबोनायनि जाहोन दङ जोंहा जोंनि एमएलएखौ आं बांद्राय गाज्रि मोना आं बांद्राय गाज्रि बुंनो थाङा। एमएलए हरा नङा फिसा बुस्थुफोरखौ हरबाय थायो खिन्थु जोंनि बे एरियानि दैदेनगिरिफ्रा लाबोनानै गावसोरल' स्टक खालामो अबाव मा खालामो माने मिथिया। खिन्थु मोननो थाङा रायजो राजाफ्रा मोनाखै। दा थिं हरदोंमोन इलेक्सननि सिगां एमएलएआ थिं हरदोंमोन दै थिं हरनायाव मोनब्रै मोनबासो गामिया थिंखौलाय बान मोना नङा बान मोननै मोनदों आरो मोनब्रै मोनबा गामिया बेखौ आंनो राननो मोनदों मोननायालाय बिपिएफआव थानाय समाव आंनो राननो मोनदों। ओमफ्राय जिखिनि गावसोरनि गामि बेयाव बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा साथामसो हेड दङ साथामसो बे हेड साथामसोआ गावसोरनि गामियाव होनो गोनां जि बान मोननै थिं बेखौ होआखै बिथांमोना न'सो लुना लादों। बिथांमोननि न'खौ दाबो जायफ्रा नायगोन जायफ्रा नुगोन मिथिगोन। थिंखौ नायोब्ला थिङा 4 फुटमोन 8 फुटि गुवारा 4 फुट गोलावा 8 फुटि। दा बिथांमोना न'आवसो लुना लादों रावबो माने बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा रायजोआव होआखै। दा ओंखायनो बिथांमोननि गामिनिफ्राय बिसोरजों रावबो सापर्टआनो गैया होनजायो।
गावसिनि जाथि खुरमाफ्रा साफा सानैफ्रा दङ बिथांमोनखौ एसे फुस्लायलि खालामलाबायो कम्बल गांसे गांनै होयो खोमा फैसा लानानै ओइ माबानो गारि भारानो ओइ माबा भारानो गारि भारायाथ' सासेयाव 300 खरि लायोबा बेसेबां कम्बल लाबोदों बिथांमोना बेसेबां फैसा जायो बेबायदि खालामदों दा बिथांमोनखौ माने न'खरनिखौ फुस्लाय लायो बिदिनो सोरखौबा साफा सानैफोरखौ फुस्लायो सोरांस्लाब मोना बिथाङालाय बेरायो बेरायनायालाय सोरनिबा बे जाथारिफोरनाव हाबैलाबायो जोंनि बे एसे सियानफोरनावथ' हाबनो हाला दै बिथांमोना एसे सियानफोरनाव हाबनो हाला जायफ्रा एसे दुरबल रोङि गैयि मानसि बिथांमोनाव हाबो फुस्लायहैयो कम्बल होगोन स्प्रे मेसिन होगोन नै जोंहा एमएलए इदि मावनो नागिरदों मादों बिदि होननानै माने बिथांमोनखौ थगाय लाफायो आरो दा आङो बुङो माने दाबो कम्बलखौबो बिथांमोना फानदों आरो जेब्ला थिं लाबोदोंमोन एमएलए हरदोंमोन बे थिंखौ ख्रिस्टान हिन्दु ब्रह्म बिदि बासिना होननानै एसे थिं हरदोंमोन बेखौ मोनबासो गामिया मोनदों मोनाखै नङा एमएलए हरदों ओमफ्राय जिखिनि गावसिनि गामियाव होनो गोनां थिं बे थिंखौ बिथांमोना न'आव लुना लादों राव माने गामियाव होआखै ओंखायनो बिथांमोना गामिनि मानसिजोंबो मोजां मोनजाया आरो बोरायाथ' जिंगाबिल एरियानि मानसिफोरखौ बा जिंगाबिल एरियानि रायजो राजाफोरखौ गोदो होनानै दोनग्राखासो मानोना बिथांनि रायलायनाय बिथांनि बुंनाय बिथांनि सभाब चरित्र जोंनि जिंगाबिल एरियानि रायजो राजाफ्रा मिथिगौ मानोना थिं हरो थिंखौबो न'आव लुना लायो कम्बल हरो कम्बलखौबो फानखुमायो आरो माखासे बहुद बेफोरबायदिनो बुंनो गोनां दंबावो बिनि थाखाय बुङोब्ला नोंथाङा बुंबाय बिपिएमनिफ्राय फैदों होननानै दा बुंदों जे बै समावहाय बिपिएमनिफ्राय नैबे ओनसोलावहाय गोबां जौगानाय खामानि मावदों होननानै बुंदों जेरै लामा मावदों कालभार बनायना होदों आरो गोबां बेबायदिनो बिपिएफ सरकारनिफ्राय मावदों होननानै बुंदों दा दिनैनि इउपिपिएल गभर्नमेन्टआ मोनसेबा लामा दोंसे बेबायदि जेबो जौगानायनि खामानि मावफुंनानै होआखै होननानै बुंदों दा बेल' नोंथाङा थांनाय समावहाय सासे नोंथाङा बिपिएफनि सोद्रोमामोन नोंथाङा बिपिएफनि गोबां बाथ्रा मिथिगौ दा गमामायैनो बै समाव बिपिएफआ गोबां जौगानाय मावदोंमोन नामा आं बेखौ बुंनो थांगोन बेलेगाव बिपिएफआ मावदों मावाखै आं बेखौ बांद्राय बुंनो थाङा खिन्थु जोंनि जिंगाबिल एरिया हिसाबै आं थाफानाय हिसाबै आं मिथिगौ जे जिंगाबिल एरियायाव आसाबारि होननाय जायगायाव कमिउनिटि हल बेखौ होदों बियो एसे फिसासो दै खिन्थु लांदां ओरैनो फिसा सान्दुं नांलाबायो मिथिं जाबाबो बेखौ होदों ओमफ्राय थिं हरदोंमोन आं दहाय बुंखादों थिंखौबो बिथांमोना रायजोफोरनो होआलासिनो मन्दिरनि नामाव हरनाय दै बे बुस्थुआ बे मन्दिरनि नामाव हरनाय बुस्थुखौ गाव गावनि न'सो लुना लादों ओमफ्राय बिनि अनगायै आङो दै जावलियायाव माबा दङ वाटार साप्लाइ बे वाटार साप्लाइखौ हरदों दा हरदोंब्लाबो बे सलिया फुरा माने गोदोसोनानै दङ जानो हागौ बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा आं माने सानो एसे एनै गुलुं गुजुं खालामबाय बिनि थाखायनो थैना थाबाय बे बुस्थुआ बिदि आरो बिनिफ्राय अनगा लामा सामा गैया दा आं फैनाय लोगो लोगोनो बिपिएफनिफ्राय आं बास्लायनाय लोगो लोगोनो आं मोनफैबाय जे रेसन कार्ड जब कार्ड आरो बै आसाबारिनि माबायाव आसाबारिनि एसे ओरै थांनानै आसाबारि टु डाइरेक्ट माने हाजो गुदि सांबान्दा एरियानो बेजों बारजोबो बेयाव स्लिप कालभार होदों बे इउपिपिएल सरकारा लामाबो होदों आरो रेसन कार्ड होदों रेसन कार्डखौ जेनेबा मोनथ'वाखै आं दहाय बुंबाय लिस्टआ फैजोबखाबाय बाखि अनलि कार्डखौल' मोननांसिगौ खुनु बेयाव गोनो गोथो गैया बिदि सिगां बिपिएफ सरकार आरो दिनैनि इउपिपिएल सरकार माबायदि फाराग मोनदांथियो नोंथाङा बहुद फाराग बिराद फाराग माने एकदम माने बुंनो थांबाथ' बहुद आकाश फाताल अख्रां आरो हा बायदि जोंनि दा नै गोदो बिपिएफ थानाय समाव जाबायदि खामानि मावनांगौ बेबायदि खामानिखौ मावाखै हमना ला जों दा नुबाय थादों माबा सुपार 50नो जोंनि इउपिपिएलनि माबायाव बे सुपार 50नि माबाखौबो मावगासिनो आरो बिटिआर बारायनाय हारिनि थाखाय खामानि मावनाय जोङो इउपिपिएलखौ नुयो खिन्थु बिपिएफनि माबायाव अनलि गादिल' बिपिएफआ अनलि गादिनि थाखायल' केम्पिं खालामो अनलि गावसिनि गादिनि थाखायल' राजनिति खालामो खुनु हारिनि थाखाय खोथा सोदेरफाया थ' इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगोनो आङो हारिनि खोथाखौ सोदेरनायखौ नुदों बहुद माने आकाश फाताल माने हारिनि खोथाखौ सिन्था खालामो इउपिपिएल सरकारा खोनानो मोनदों जे नैबे ओनसोलनि रायजोफ्रा फैबाय थानाय समावहाय बिपिएफखौनो सापर्ट होनानै सरकार लाफिनगोन होननानै बुंदों दा बेयाव नोंथाङा मा फोरमायगोन थारैनो सरकाराव मारनो हागोन नामा नैबे ओनसोलनि रायजोफ्रा जिंगाबिल एरिया हिसाबै जोङो मिनिनो ओंखारो दा बेयावबो आङो एसे बुंनो लुगैखाबाय जेनेबा
MLA सारा मिन्थिगौ जे जोंनि जिंगाबिल एरियायाव फैबा माबायदि मानसि जायो, मानो थाखाय मानसि जाया। बिथांमोना धोरोमनि जोंनि जिंगाबिल एरियायाव 48टा गामि दङ। बे 48टा गामिखौ लानानै जोङो नोंथांनो भट होजोबगोन होननानैबो बुङो बिसोर गेजेर गेजेर धोरोमनि मानसिखौ लाफानानैनो। खिन्थु 48टा गामिनि मानसिया 100 जन 150 जन बा 50 जन बिदिल' जायो। MLA सारानो मिन्थिगौ। दाख्लै जावलियायाव जयनिं हाबाफारि लादोंमोन, बेयाव मानो मानसि एसेल' जादों ना? बे मानसि एसेल' जानायनि जाहोनानो जाहैबाय बिथांमोननि केरेक्टारखौ मोजां मोना, बिथांमोननि जि सला फिला रायजोफोरजों जि बुस्थु लाबोनानै बिथांमोना रायजोफोरनो राननानै होनांगौमोन बेखौबो बिथांमोना जायो। बिनि थाखाय माने मानसिफ्रा बिथांमोनजों सापर्ट गैया। मिटिं जाबाबो मानसि जाया। सासे MLA फैनायाव खमब्लाबो 500 जन 600 जन मानसि जानांगौ मोनसे मिटिङाव, खिन्थु बेफोरबायदि जाया। दा बे MLA सारा मिन्थिखायो जे जोंनि माने माबायाव हाया होननानै। रायजो नङा बिसोरो, जि माबायाव माबा होदोंना बिसोरो निउस होदों, निउसाव रायलायदों, खोथा बुंदों, बिसोरो रायजो नङा। रायजो नङा माने बिथांमोना दैमा थैयो रेगा थाबोनाय बायदिसो, रेजेट लानानै थाबोनाय। खुनु माने बिथांमोना मोजांखौ हास्थायग्रा मानसि नंखाया नालाय, आरो बिथांमोना बिपिआव थाखानाय मानसि, बिथांमोना माने एसे एनै संख्रि मोनजाबोबाय थाखानाय नालाय। औ, दा लससो जादों। खिन्थु MLA सारा बिथांमोनखौ बे एरियायाव दोनहरनानै बिथांमोनखौ दैदेनगिरि खालामनानै MLA सारा लससो जादों। माने बिथांमोना रायजोखौनो बुथुमनो हाया। बिथां MLA सारानो मिथिखायो जे माने मिटिंफोराव मानसि जायैखौ। दा सोरखौ लानानै माबा खालामगोन बिसोरलाय, सरखार जागोन? जोंनि जिंगाबिल एरिया हिसाबै बा जयगपुर हिसाबै सोरखौ लानानै सरखार दानो नागिरदों? बे गावसिनि थाखायल'सो बुंनाय। बे आरो बेखौ मालाबाबो हाया जे गावसोर 2 3 बा गावनि न'खरनि मानसिखौ लाफानानै सरखार दानो हागोन, बेखौ बे बिथांमोनानो मिथिखागौ। गिबियावनो नोंथांमोननि बे बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। लोगोसे गासै रायजो राजा बे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथिखौ बावहरबाय। लोगोसे आङो दाख्लै जिथुनाखि निउस नेसन ना मा, निउस इउनाइटेड ना मा, बिदि मिडियाआव आं नुनो मोन्दों। बिथांमोना होनदों हानि पाट्टाखौ बिटिआर गभर्नमेन्ट जिथुनाखि दा प्रमद बर' सरकार सोलिबाय थानाय सरकारा होआखै होननानै बिथांमोना अजद दैखांदों। थांनाय बै हाग्रामा महिलारि बिथांखौसो हानि पाट्टाखौ होदों होननानै बिथांमोना खोथा बुंबाय थानाय आं ससियेल मिडियाआव नुनो मोन्दों। नाथाय जोङो दिनै बुंनो गोनां जायोदि बिथांमोना जुदि हानि पाट्टाखौ होनो गोनां जुदि जायोमोनब्ला बै 2006 सनाव हानि पाट्टा होनांगौनि मोनसे अर्डार जादोंमोन। होमबा बिथांमोना पावाराव दंखायोमोन बै समावनो। होमबा दिनै 17 बोसोराव बिथांमोना दिनै रायजो राजाफोरनो हानि पाट्टा होनांगौनि सिस्टेमखौ मानो साननो रोङाखैमोन? दिनै फैयै फैयै सरकार बायखांनायनि उनावसो बिथांमोना जोंनो मावखानाय जोंनो होदों होननानै बुंनायफ्रा बिलकुल बे मिसा खोथा। हानि पाट्टा होनांगौनि माखासे सिस्टेमफोरखौ जा प्रमद बर' सारा गोदो एबसु आफादगिरि बिबान लानाय समावनो बिनि माखासे सिस्टेमफोरखौ मावखाजोबनाय। आरो बिनि उनजायैनो दिनै गभर्नमेन्ट सरकाराव फैनाय लोगो लोगोनो 3 बोसोर जानाय लोगो लोगोनो बिथाङा गासै जोंनि बे रायजो राजानो हानि पाट्टाखौ होदों। आरो ओरैजाय सनितपुरसिमबो हैबाय हानि पाट्टा, आरो गहपुर थांबाय, धेकियाजुलि बेल्टसिम होबाय हानि पाट्टा। जोंनि बिटिआरआवथ' बुंनो थाङोबा अलरेडि जोंनि बे कमप्लिटआनो होनांसिगोन जों दायो। फ्रायभाग जोंनि जिंगाबिलावथ' गैला। आरो बिथांमोना होनबाय थादों एफआरसिखौ 20 हानि पाट्टा रानदों, 18 रानदों होननानै। बे मिसा खोथा। एफआरसिखौ जोङो 17आवसो दानाय जादों, ओमफ्राय 18आव जोङो साबमिट होनाय जादों। एफआरसिनि माखासे डकुमेन्टखौ साबमिट जादों, 18 होनाय जादों। आरो बिथांमोना होनदों 18 रानदों होननानै, खिन्थु 18 रानाखै। फार्स्ट टाइम हानि पाट्टाखौ सोरांजुलियाव 2020 सनाव जानुवारि 17 थारिखआव राननाय जादों फार्स्ट टाइम। बिथांमोना ओरैनो मिसा खोथा बुंगासिनो, बिथांमोना माखासे मिथिया, ओंखायनो आवलिया बावलिया बुंगासिनो। आरो बिथांमोना होनदों हानि पाट्टाखौ सरन बर'आ होदों, रेहन मोना होदों। बे बिलकुल मिसा खोथा। जोङो गोबां सम नुबोगासिनो, जुदि होदोंमोनब्ला आगोलावनो होगौमोन। बिथांमोना खिन्थु होनो हायाखै। आरो बिथांमोना होनदों दाख्लै आं मैया नुदों मिडियाआव सासे
13था गामिनि आफादगिरि होननानै बिथाङा बुंनो लादों खिन्थु बियो निस्सय नंगौमोन 13था गामिनि आफादगिरि खिन्थु बिथांनि सोलिनाया खिलिमिलि जानायनि थाखायनो बिथांखौ जोङो बोसोरसे जानाय लोगो लोगो जों बिथांखौ बोख्लायनानै दोननाय जादों दायो आङो गामि दरबारनि आंनि फारसे आफादगिरि आंनो दायो जथेस्थ' आंनो खामानि मावदों नङा होमबा दायो बिथाङा होनदों आंनो आफादगिरि आंनो जथेस्थ' खामानि मावदों बे बिलकुल मिसा खोथा बिथांनि सोलिनाया खिलिमिलिनि थाखायनो जों बिथांखौ बोख्लायनानै दोनदों ओमफ्राय जोङो दायो अलरेडि जोङो दायो गोदान बिबानगिरि दानानै खामानिखौ जों साक्सेसफुल खालामना लादों आरो दायो बिथांमोना होनदों फरेस्ट एरिया हिसाबै जोंनि जिंगाबिलाव खुनु डेभेलप जायाखै मोनसेबो आसनि सोनो हायाखै होननानै बिथांमोना बुंदों दा बिथांमोना मेगनखौ अबाव दोननायथाय जोङो बिथांमोनखौ सोंनोसो नांगोन मेगनखौ अबाव लादों होननानै दायो जों बुंनो थांगोन आरसाबारि बे खाथियाव फेरेंगासारनि 25 लाखनि खामानि स्लिप कालभार होनाय जादों बेयाव 25 लाखनि खामानि स्लिप कालभार होबाय आरो बेजों लोगोसे सोरांजुलियाव 800 मिटार 10 लाखनि खामानि बेबो जाबाय सनापुराव 10 लाखनि खामानि बेबो जादों आरो जोंनि नैबे गामि दरबाजों जा मोनसे स्कुल दं बिहुरामगुदि एलपि स्कुल होननाय बेबो दिनै बिल्डिं ग्रेन्ड जाबाय 25 लाखनि मास मोनसे मोननैबानो गथ'फ्रा बेयाव क्लास लानो हासिगोन घन्टाफारायाव जा 15 लाखनि प्रटेक्सन फार्स्ट मिडियामनि प्रटेक्सन 15 लाखनि खामानि अलरेडि सोलिगासिनो गादाबिलाव खामानि जा 10 लाखनि मावखांबाय दा बिथांमोना बेफोरबायदिनो रायजोनि गेजेराव हाबनानै बहुदथा माने बायदिसिना मावनो हायाखै प्रमद सरकारा हादानाव खामानि लाबोनो हायाखै होननानै बिथांमोना इलेक्सन होबाय थादों आरो दा बिथांमोना होनदों मा होनदों बैयाव फार्स्ट दैमा खुरखानाय समाव सरन बर'आ सानथाम नायफैनानै दुखु मोनलांदोंनो निस्सय फैदों जोंबो नुदों फैनानै बिथाङा फैसा 3 लाख ना मा हरदों होननाय जों खोनादोंमोन दा 3 लाखआव बेयाव 1 लाखनि खामानि जायाखै आरो जों नुनो थांदों आरो जोंनो मावहैदों बेयाव जोंनो साननै मावहैदों फार्स्ट टाइम जोंनो जिसिपिनि एडभान्स होनाया आंनो 20,000 फैसा एडभान्स होनानै जिसिपिया गाज्रिमोन एलएनटिया 20,000 होनानै आंनो एलएनटिखौ फाहामनाय मानसि दा एलएनटिया बिनिफ्रायसो जों लांनानै मावहैदों आरो 3 लाख हरदों होनदों 3 लाख हरनाय खिन्थु 1 लाखनि खामानि जायाखै आरो दा बेबायदि खोथा आरो दा गोबां खोथा दङ बुंनो गोनां जागोन दायो बिथांमोना मा होनोमोनलाय खम्बल खुन्दुं जों आगोल मोनोमोन दायो जों खम्बल खुन्दुं जोङो मानो नांगौ बिथांमोना खम्बल खुन्दुंनि थाखायनो राजनिति खालामगासिनो दा खम्बल खुन्दुं दाख्लै लाबोदों जों खोनानो मोन्दों गारि गंनै खम्बल खुन्दुं गारि गंसे सनिपुराव बारहोहरदोंनो गारि गंसे सोर लाबोदों खम्बल खुन्दुंखौ बे खम्बल खुन्दुंखौ बिथांमोननि बिपिएफनि मानसिफ्रानो लाबोदों दा खम्बल खुन्दुं बिथांनि बिपिएफनि दा मैया बुंनाय बे सुनिलाल बसुमतारी बिथाङा दायो जोंनि बे जिंगाबिल जयगपुर बिटिसिनि प्राइमारिनि प्रेसिडेन्ट नामाथाय आं एसेबां मिथिया बिथांमोना दाख्लै कम्बल लाबोदों सरन बर'निफ्राय कम्बल लाबोनायाव कम्बल गांसेयाव बिथांमोना 250 खरै जरायाव 500 थाखा खरै बिथांमोना रायजोनि सिगाङाव बिलाइना होदों रायजोनो बिलाइनो हायै माखासे आद्रा थानाय मालखौ बिथांमोना सनिपुराव फानहरदों गारिजों गारि एभिडेन्स दङ जोंनाव नोंथांमोननो जों भिडिअखौ होगोन 2020आव हा पाट्टा होनाया जाहैबाय बिथांमोना होनदों मावनानै होदों होननानै खिन्थु बेयाव टटेलि आबसुआ मदद होनानै बे खामानिखौ साक्सेस खालामखांनायनि उनावहायसो बिथांमोना होनबा एसे पावाराव दंमोन खोमा बे समाव बिथांमोना फैनानै रानफैदों फार्स्ट टाइम बिथांमोना होनदों सरन बर'आ होदों होननानै खिन्थु सरन बर'नाव थांनानै सोंहैनाय समाव सरन बर'आ होनदों जे आंहा बेफोरनि एसेबां नलेज गैया आं एसे मिथिया होननानै बिथांमोना आरो सोरनावबा सोंनानै ला होननानै बिथांमोना जोंखौ थिनहरफिनदों बिनि उनावहाय जोङो सेन्ट्रेल एबसु आरो डिस्ट्रिक्ट एबसु आरो आन्चलिक लानानै जों सावरायनायनि गेजेरावसो जों बे हानि खामानिखौ स्टार्टिं मावनाय जादों आरो खिन्थु बेयाव बिपिएफआ मावनायनि खुनु इनभल्भ गैया आरो आं बेखौ रोखा बुंबाय आरो मा मावगोन बिथांमोना होनदों जोङो दायो जेबो होनो हायाखै होनदों जोङो खिन्थु दाख्लै जोङो 12था गामिनो मोनसे मन्दिराव जोङो बान मोननै खरै जोङो थिं होदों फैसा लायालासिनो बिथांमोना कम्बल गांसेयाव 250 लादों खिन्थु जों फैसा लायालासिनो गामि दरसेयाव बान मोननै जों थिं होदों आरो थिङा फैबावगासिनो दंखायो दा फैयोब्लानो आरो जोङो रानना होगोन आं बेखौ रोखा आंबो खोनादों मिडियायाव खिन्थु अनलि बिसोरो कमिउनिटि हल बानायदों आसाबारियाव 3 लाखनि आरो नैबेयाव जोंहा जावलिया सेन्टाराव वाटार साप्लाइ बानायदों बिसोरो 15 लाखनि ना 20 लाखनि खिन्थु दा बिनिफ्राय रावबो रायजोफ्रा दै मोनाखै आरो दासिमबो बे ओरैनो गोग्लैसोनानै दं आरो बे मोननैल' बाखि जेबो मावाखै बे खोथा आरो इउपिपिएलआ जेबो मावमाराखै नामा इउपिपिएल मावनाय गोजासो गासिबो इउपिपिएलआ बेयाव आं दहाय नोंथांमोननो हिसाब होखाबाय बिपिएफआ मावाखै आरो दाख्लै आङो सासे मानसिखौ बुंनाय नुदों बे इउनाइटेड निउसनि मिडियानि गेजेरजों बिथांमोना होनदों नैबे जिथुनाखि लामा होदों होनना बुंदों
बे मिसा खोथा आरो कारेन्ट होदों होनना बुंदों बेबो मिसा खोथा लामा खोनाय समाव सरन बरआ 15,000 हरदों बे सैथो आरो 15,000 फैसा जोंनो थोखाया जों न'खरसेयाव 600 रां खरै खांनानै आरो माखासे गारि हाबग्राफोरनिफ्राय 150 थाखा कालेक्सन खालामनानै जोङो आरो जोंनो बै मासबार थानायाबो जोंनो 500 थाखा हरदों बेस्राफ्रा जों बिसिनाव थांदोंमोन थांनानै जों लामा खोनायनि जिसिपि जावनायनि अर्डार लाहैदों जोङो दैमानिफ्राय जावनायनि अर्डार लाहैदों नालाय बे अर्डार लाहैनायाव बिथांमोना थानानिफ्राय 500 थाखा हरदों आरो ओमफ्राय जोंहा नैबे जयगपुर साब थाना दङ बिथांमोनाबो जोंनो 500 थाखा हरदों दा बेफोरबायदि जों कालेक्सन खालामनानै गामि दरबाजों मोनसे जों लामा खोदों आरो दा बिथांमोना होनो बेखौनो सरन बर' होदों होननानै सरन बर'आ 15,000 फैसा जोंनो हरदों आरो जों न'खरसेयाव 600 थाखा खरै कालेक्सन खालामनानै एसे एनै जों कालेक्सन खालामनानै लामाखौ खोनाय जादों आरो कारेन्टखौ होदों होनना बुंदों कारेन्ट होनायाबो मिसा जोङो न'खरसेयाव 10,000 खरै कालेक्सन खालामदों कारेन्टआ जों बायना लाबोनायसो सरन बर' होनाय नङा कारेन्टआ 10,000 खरै जोङो कारेन्टखौ बायना लाबोदों खुन्था थसेयाव 8,000 खरै बिदिनो थार काप खन्स ट्रेन्सफर्मार जों टटेलि जा कमिटि दंमोन बे कमिटि जों बयनिबो न'खराव कालेक्सन खालामनायनानै जों गामि दरबाजों कारेन्टखौ जों बायनानै लाबोनाय जादों आरो जोंहा बे गामि दरनैयाव जोंहा माबा दंमोन औवा खुन्था दंफां खुन्था दा औवा खुन्था दंफां खुन्थायावबो आङो जा एसडिअ सारखौ आङो बिदा बायदि मानिनानै बिदा लेंनानै 48टा खुन्थाखौ आङो बिना फैसायाव रायजोनिफ्राय थाइसेबो खाङालासिनो आङो लाबोना फैदों आरो दा बिथांमोना होनदों कारेन्ट मोनसे आरो बिथांमोना होनदों कारेन्टआ जा सरन बर' हरनाय सबाइगौ आसनियाव 18 कौटिनि बेयाव बाजेट जादोंमोन 18 कौटि बाजेट जानायाव मोनफ्रोमबो गामियाव कारेन्ट गैयि जायगायाव कारेन्ट बानायनांगौ होननानै जा मदि सरकारानो बुंखानाय हिसाबै दा जोंनावबो बेयाव 18 कौटिनि मोनसे सेक्सन फैदोंमोन थिकादारा गुवाहाटिनिमोन दा बिथांमोना 18 कौटिनि खामानिखौ साक्सेस खालामजोबदों साक्सेस खालामनायनि बिथोराव बिथांमोना मा बाहायदों बेयाव आरो खरसा नांगौ होननानै मोनसे न'खराव 3,000 खरै खांनानै बिथांमोना लादों खिन्थु आङो सोंनायनि बिथोराव बिथांमोना होनदों फैसा थाइसेबो नाङा बे सरकारनि आसनि आरो सोरबा खाङोबा हरनाङा होननानै बुंदोंमोन खिन्थु बिथांमोना फैसा 3,000 खांनानै लादों बेखौ आं रायजोफोरनि खुगानिफ्राय मिथिनो मोनदों आरो ससियेल मिडियायाव बिथांमोना बुंदों जे दैबाना जायोब्लाबो जों जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै होननानै खिन्थु जोङो बेयाव मिनिमाम 22 बोसोरसो जोङो रायजो जाबाय बे रायजो जानायनि बेलायाव जों बोसोर मोनफ्रोमबो दैया जोंखौ खुरखालाङोमोन होमबा बै समाव बिपिएफ सरकारानो दंखायोमोन जों गोबां गामि खुरखालांबाय खिन्थु अनसुंथाइ बिथांमोना जेबो होआखैमोन जा थांनाय 3 बोसोराव प्रमद बर' सरकार फैनाय लोगो लोगोनो जोंहा दै खुरखा जानायफोरनो ओरैजाय खुरखा जानायफोरनो फार्स्ट टाइम जों 35,000 सोना होदों 35 थाखा सोना होदों आरो बिनि नेक्स्टआवहाय 95,000 सोनानै होदों दा बिथांमोना होनदों 18 न'खर मोनाखै होननानै जाय न'खरा लोमजायै बिथांमोननो आरो बोरै 95 सोगोन जाय न'खरा फ्लाड एडिक्टेड जानाय बिथांमोननो खिन्थु 95,000 खरै सोनानै होनाय जादों आरो बाख्नायनांगोन जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ जेब्ला जोंनि बेयाव मैदेरा मानसि गाथारजायोमोनब्ला जेबो अनसुंथाइ मोनामोन आरो जेबो माबा जों सुबिदा मोनामोन नाथाय दाख्लै बावै जेला सार अन्थाइ गावदोंमोन 3 मानसि आइजो सासे डिलिभारि सानैया स्टुडेन्ट उन्दै गथ'फोर बिथांमोननोथ' जोंनो बिटिआर गभर्नमेन्ट फैनाय लोगोनो 5 लाख खरै सासेयाव जों चेक होनाय नुनो मोनदों आरो बेसेबां बाख्नायथाव जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ दायो बर्थमान मोजां खामानि मावबोगासिनो खिन्थु बिथांमोना इउपिपिएल सरकारखौ जेबो मावनो हायाखै जेबो सुबिदा होनो हायाखै होननानै बिथांमोना बानसावबाय थानाय जों नुनो मोनदों दासिम जोंनि एरियायाव लामा दालां प्रटेक्सन अलरेडि खामानि जादों आरो दायो आं दहाय खिथाखांबाय सोरांजुलियाव मोनसे लामा गादाबिल मोनसे लामा सनापुर मोनसे लामा आरो आरसाबारियाव मोनसे स्लिप कालभार आरो हन्थाफारायाव मोनसे प्रटेक्सन बे खामानि सोलिगासिनो आरो बिसिनि फान्दायनाय बिसिनि बुंनाय बिथांमोना मा गोसो जानानै बुंदों बिथांमोनाथ' थगायग्राखासो गोदोनिफ्रायनो थगायबोखागासिनो दंखायो जोंखौ बिथांमोना बुंदों जे इउपिपिएलआ रायजो राजाखौ थगायदों थगायनानै सरकार खालामदों होननानै बिथांमोना गावसोर थगायग्राखायनो माने थगायनाय शब्दखौ बिसिना खुगायाव थाब फैबाय थायो जुदि थगायामोनब्ला जुदि रायजोखौनो जुदि थगायफेराखैमोनब्ला बिथांमोना होमबा 17 बोसोराव बे जोंनि बे एरियाखौ मानो नाहराखै लामा दोंसे मानो खोनायाखै इसिबां गोबां रायजोफ्रा दिनै जब कार्ड मोनाखै रेशन कार्ड मोनाखै ना पिएम किसान मोनाखैमोन होमबा मानो मावनो हायाखैमोन दिनै 3 बोसोराव 3 बोसोर इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगोनो बेयाव रेशन कार्ड जाजोब्बाय जब कार्ड जाजोब्बाय अरुनदय मोनबाय आनखि पिएमवाइ न' मोननो थांबाय दा गासै 22टा न' पिएमवाइ जोङो मोननो थांबाय बे हादानि एरियायाव होमबा बबेखौ मावाखै होननानै बिथांमोना बुंबाय थादों बिथांमोना थगायग्राखायनो बायदिसिना बुंलाबायनानै माने रायजोनि सिगाङाव माने बानसावलाबायो आरो बिथांमोना बे थगायग्रा बिसिनि अयभास दा अयभासखा हिसाबै बिथांमोना माने थगायनाय सोदोबा फैबाय थायो आरो